नुनो मोननाय जादों क'क्राझारनि घटनाखौ लानानै गोबां राजखान्थि गेलेनायनिखो बे समावहाय नोंथाङा मा बुंगोन आरो बिथांनि जिथुनाखि दाय बिजिरनायनि बेलायावहाय नोंथाङा मा होननानै जोङो बड' साहित्य सभा हिसाबै उदालगुरि बड' साहित्य सभा हिसाबै जों गासैबो जाथायखौ जाथाया जोंनाव जायाखै क'क्राझाराव जादों नाथाय बियो जोङो बर' हिसाबै जोंहा देहायाव नांगौ जों थांनाय 18 सेप्तेम्बर खालि जोंहा रुंसारि जोंसार मोसाहारि आरो जनकुमार ब्रह्म बे सानैखौ क'क्राझार पुलिसा जेरैबायदि बुथारबाय बेयो एखेबारे फेक एनकाउन्टार बियो आरो बेवहाय जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै जों माखासे बाथ्राखौ नोजोर होदों जे जोंनि माखासे माने राजखान्थिजों लोब्बा थानाय बा जायफोरनाखि दिनैनि सरकारखौ बिसोरो मोजां मोना बिथांमोना थोंजोङै बुंदों जे बेवहाय माखासे मानसिनि मुं लादों फरायसा आफादनि मुं लादों खिन्थु बे समाव आसलथे बेबायदि मुं लानाय सोरखौबा मुं सुनायनि सम नङा जोङो खौसेयै जोङो जि मोनसे अलखद फैदों जोंनि गेजेराव बेखौ जोङो माने जोङो सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंनांगौ जायफोर बुथारदों बे बुथारग्रानि हेंथायै जों बाथ्रा बुंनांगौ बेवहाय जों बेखौ बुङालासिनो जों गावनि सोरखौबा दाय होनाय गावनि सोरखौबा सोंखारिनाय बेयो खुनु प्रत्येक गनायथावना नङा होननानै उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभानिफ्राय जों बुंगोन बे बाथ्राखौ बेवहाय राजखान्थिनि माबा खैसार दं नामा जोङो मोनसे बाथ्राखौ नोजोर होदों जे जायफोरनाखि ULB होननानै बिथांमोनाहाय मोखां खाथेनानै जायफोर बुंबाय थादों जों दिनैबो कनफार्म नङा आसलथे बिथांमोना सोरमोन बिथांमोना मा नागिरदों नाथाय बिथांमोननि जि माखासे बुंनाय बे बुंनाया जोंखौ एसे सन्देह खालामदों मानोना मोनसे रायजो नागिरग्राफ्रा बोरैहाय माखासे मोननै मोनथामल' इसुनि सायाव बाथ्रा बुंदों बिथांमोना बुंदों जे रन्जन दैमारिखौ हगाराबा जोङो बम्ब बेरहोगोन जोङो जुदि नैबे खामानिखौ मावाबा जों माखासे मानसिखौ बुथारगोन बेथ' गनायथावना नङा दा बे हिसाबै जों सानदों आरो उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभानिफ्राय आसलथे बेफोर बुंनायफ्रा रन्जन दैमारि थाब गनो गोनांखौ माने गोबाव खालामनायनि मोनसे साल नङाथ' बे जोंनि मोनसे साननाय आरो लोगोसे सासे गावथारोबा 20 गावथारगोन बे बाथ्राखौ मानो बुंनो गोनां जाखो जि मोनसे गोरोबथा जादों दिनै थामथि बर' गोरोबथा मोनसे जारिमिनारि गोरोबथा जों मानो नेनो हायाखै जों नायनांगोन जे बे गोरोबथाया जोंनो मा होगोन मा होआ समा बुंनांगोन नाथाय जों हाखु दाखु बेबायदि बांद्राय रिएक्सन देखायनाया जोंनि थाखाय मोजां नङा होननानै जों सानो जाय भिक्टिम फेमिलि बिथांमोननि सायावहाय नोंथांनि मोनदांथिया आरो बिथांमोननि जिथु राहा बिनि सायावहाय नोंथांनि बुंथिया मा जागोन जोंसार मोसाहारिनि जेनाखि अनजालि बिसि बिथाङाथ' दिनैनि दिनाव 20 दिनसो जाबाय बेनि गथ' गोरलैया बेनि समस्त दायित्वखौ आसाम सरकारा बाननांगौ जिहेतु बे खामानिखौ आसाम सरकारनि आसाम पुलिसा मावदों बेखौ जोंहा BTC गभर्नमेन्टआ दायित्व लानायनि बाथ्रा गैया बेखौ आसाम सरकारा दायित्व लानांगौ आसाम पुलिसा बेखौ दायित्व लानांगौ आरो जायफोर जोंहा जेरै बे सानै जेनाखि रुंसारि जोंहा बिसेसके जोंसार मोसाहारि आरो जनकुमार ब्रह्म बिथांमोननि न'खरनि साख्रि होनांगौ जों दिनै गोजोनदों जे BTC गभर्नमेन्टआ दिनै साख्रि होगोन होननानै बुंदों बे बाथ्राया थिगानो दङ आरो बेजों लोगोसे आसाम सरकारनिफ्राय जों दिनै दाबि खालामदों जे सासे रुंसारिनि न'खराव खमावबो 10 लाख रां आसाम सरकारा होनांगौ बे जोंनि दाबि आरो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझाराव जानाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो जिल्लानि गाहाय मावख'आव 2 घन्टानि जे खुद्रिनाय हाबाफारि बेखौ जोङो लादों थांनाय 17 खालाराव जोंसार मोसाहारि आरो जनकुमार ब्रह्म बिथांमोनखौ पुलिसा हमनानै 18 खालाराव बिथांमोनखौ ULB नि सोद्रोमा हिसाबै साजायनानै इनकाउन्टारनि जाबायनानै फोसावनायनि हेंथायै दिनै जोङो जिहेतुके बिथांमोना थांनाय भारत सरकारजों पिस एकर्डआव गोरोबथा हिसाबै संबिजितनि NDAP संबिजित ग्रुपनि सोद्रोमा बिथांमोनखौ निश्चित हिसाबै सिनायखायोमोन आरो बिनि उनावबो दिनै बिथांमोना न'आव थानानै मोजाङै रायजो जादोंमोन रायजो जाखांनायनि उनाव बिथांमोनखौ दिनै बोरैहाय ULB नि सोद्रोमा होननानै बिथांमोनखौ इनकाउन्टार खालामखो बेखौ दिनै दुलाराय गासै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोमोनांदों सोमोनांदों बिब्दिनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ बुथारनायनि हेंथायै दिनै आसाम सरकार आरो आसाम पुलिस
पुलिसखौ सोंखारिनानै आरो बै बुथारगिरि बिथांमोनखौ दायनिगिरि हिसाबै साजा होनांगोन बिनि हेंथायै आरो जै जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोननि जिखिनि न्याय बेखौ मोननांगौ हिसाबै हाइ कर्टनि रिटायार्ड जाज बिथांखौ कमिटि मोनसे बानायनानै बिनि नायबिजिरनाय हाबाफारिखौ डिमान्ड दिखांनानै दिनै जोंनि 2 घन्टानि बे हाबाफारिखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव उदालगुरि जिल्लानि जिल्ला मावख'नि मोखाङाव जोङो धरना हाबाफारिखौ लानाय जादों आरो फैबाय थानाय समाव आसाम पुलिस आसाम सरकारा जाहाथे बे रोखोमनि दाय गैयै बर' सेंग्रा जोहोलाव बिथांमोनखौ बाबो जोंनि फरायसाफोरखौ बे रोखोमनि गाज्रि नोजोरजों नायनानै जे रोखोमनि जिउ खहा खालामा दाथों बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों रावजों आरोबाव सोंखारिदों। जाय दिनै सानै बिथांमोनखौ बुथारबाय बिनि दैदेनगिरि पुलिस बे पुलिसा जि आइनि प्रक्रियाजों जि साजा मोनो बै साजाखौ मोननांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंबो बुंनो सानो। जिस्नि खालार सेप्तेम्बरनि आरो अखानायै फुं बेखिनि समाव जिखिनि जाथाय जाबाय क'क्राझारावहाय बेयाव जि सानै दाय गैयै सुबुं खोब उन्दै बैसोनि जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि बिथांमोननि जिउखौ माने इनायै एनकाउन्टारनि मुङै आसाम पुलिसा बिथांमोनखौ जिउखौ फोजोबना होबाय। जों बेखौ सासे आइजो महरै आरो सासे गथ'नि बिमा बेबायदि जानानै आंखौ दुखु फोरमायदों गोथौयै दा बेखौ आङो दुखु फोरमायनायजों लोगोसे बेखौ आं बुंनो सानदों बिथांमोना जिहेतु जेबो दाय गैयामोन आरो जाय ULB नि मुङै ULB गोदान आफादानि मुङै बिथांमोनखौ एनकाउन्टार खालामदों दा बिथांमोननि आफादाबो बिसोरखौ जों गावसोरनि मानसि नङा होननानै जिहेतु फोरमान होबाय क्लियारिफिकेसन होबाय दा बिनि उनावहाय नंखाय दायावहाय आसाम पुलिसा बिथांमोनखौ जिउ फोजोबबाय दा बेखौ जोङो आं सासे बर' आइजो हिसाबै बा सासे उन्दै गथ'नि बिमा महरैबो आङो खोब गोथौयै दुखु फोरमायदों आरो आं लुबैदों जाय पुलिस बिफानगिरिया बे खामानिखौ मावदों बिथाङा गोख्रों साजाखौ मोननांगौ दाय गैयै सुबुंखौ बेबायदि एनकाउन्टार खालामनायनि मुङै आरो जुदि बिथांखौ साजा होआब्ला इयुनावबो आरो गुबुन अफिसारफोरा आरो बिदि गोबां सुबुंखौ माने बेबायदि आफादफोरनि मुङै माने दाय साजायनानै बेबायदि माने जिउ फोजोबनानै होगोन दा बेनिखायनो जोङो लुबैदों जाय बिबानगिरिया बेखौ मावदों बिनि गोख्रों साजाखौ मोननांगौ लोगोसे जाय दुखुथिया न'खर जाय उन्दै गथ'नि बिमा जाय गथ'आ माने मास मोनसेबो जायाखैमोन बिनि बिमायाबो जाहाथे सोलिनो हानाय बेबस्थाखौ मोनो मानोना दा उन्दै गथ' दा बे उन्दै गथ'खौ गारनानै बे खामानियावबो थांनो हाया बा बे गथ'खौ फेदेरनाय फोलावनायाव सानैनिबो बिबान दंमोन दा जिहेतु बिफाया माने अबथिरायै जिउ गोमानांबाय दा बेनिखायनो बे गथ'आ देरनायसिम जाहाथे बेनि बेबस्थाखौ लायो सरकारा आरो बे न'खराबो बे आइजोआबो जाहाथे गाव सोलिनो हानायजों लोगोसे बे गथ'खौ मोजाङै फेदेरनो हानाय बेबायदि जाहाथे सुबिदाखौ मोनो बेखौ आं खावलायगोन लोगोसे बिथांजों जोंसार मुसाहारि बिथांजों लोगोसे जाय जनक कुमार ब्रह्म बिथाङाबो जाहाथे न'खरनि जाय थालांनाय सुबुं दुखुथिया न'खर बिथाङाबो अनसुंथाइखौ मोनो बेखौ जोङो खावलायदों सरकारनिसिम आरो जों गोख्रैनो दिनै नैबे धरना हाबाफारिनि गेजेरजों जों गोख्रोङै मेसेज होनो नागिरदों जाहाथे इयुनाव आरो गुबुन लाइमोनफोरा जाहाथे बेबायदि माने नंखाय दायाव जाहाथे आरो पुलिसफोरजों गावथारजाया बा जिउ फोजोबजाया बा टर्चार खालामजाया बेखौ जोङो गोख्रै सोंखारिदों मानोना दासिमल' नङा सिगाङावबो NDB नि मुङैबो बे समावहाय माने नंखाय दायावहाय गोबां बिदि बर' लाइमोन सेंग्राफोरखौ उन्दै सेंग्राफोरखौ मालाबा फरायसाफोरखौबाबो माने दाय साजायनानै पुलिसा गोबां टर्चार खालामबोदों दा बेनिखायनो जोङो बेबायदि जेंनाखौ जों फोजोबस्रांनो होननानैनो थांनाय 2020 मायथाइनि जाय 27 जानुवारि बेयावहाय गोजोन गोरोबथा बिटिआर गोजोन गोरोबथाया जाबाय आरो बेनि गेजेरजों हाथियार माने बन्द बर' हारियाव हाथियार जोबस्रांनाय जों बेबायदिखौ आसा खालामदोंमोन नाथाय मा जाहोनाव मा बाथ्रा लानानै मा थांखि लानानै आरो गोदान आफादजों जों बेखौ बुंनो हाया नाथाय जोङो बेखौनो जों खौसे जानानै बुंनांगोन जों आरो आसा खालामनांगोन जोङो सांग्रां जानांगोन जाहाथे आरो इयुनाव बेबायदि गोदान आफाद दानायनि मुङै बर' लाइमोन सेंग्राफोरा जाहाथे बेबायदि पुलिसफोरजों आसाम पुलिसफोरजों बा इन्डियान आर्मिफोरजों बेबायदि जाहाथे नंखाय दायावहाय टर्चार खालामजाया अत्याचार खालामजाया बेखौ जोङो माने लुबैगोन आरो थासारि होननानैबाबो गोरोन्थि जानानै बर'नि गेजेरावहाय आरो बेखौ जे माने बुंलाबायनाय माखासे थासारिया सोमजिदों जायनि जाहोनाव जोंनि बर'नि सिनस्रि आखुखौ गोबां मानसिफोरा रायनो सानदों आं बेखौनो लुबैगोन दिनैनि समाव जों सोरखौबा
सोरखौबा सोरनिबासो माने हाब्रु सारलानाय सोरखौबा दाय फोनांनाय बियो माने जानो नाङा दिनैनि समाव मानोना समयसा एबसुनिल' नङा बे गासिबो बर' हारिनिनो समयसा आरो दिनै गासिबो आफादफोरानो हारिनि थाखायनो जोनोम जादों हारिनिखौ मोजां खामानि मावनोनो हारिनि समयसाफोरखौ फोजोबस्रांनो होननानैनो दिनै जोनोम जादों दा बेनिखायनो जोंबो लुबैयाखै एबसुआबो लुबैयाखै बा गुबुन आफादाबो लुबैयाखै उनाव बिदि खामानिया जाथों होननानै दा बेनिखायनो दिनै एबसुआ माने बिनि थाखाय जेबो बुङाखै खौरां बुङाखै होननानै माने दाय जाबसिनायखौ आं मोजां मोनाखै आरो लोगोसे आं बुंनो लुबैदों जायफोर दैदेनगिरिफ्रा दिनै बेबायदि माने बबेबा आफादखौ सोंखारिनानै थाबाय थादों आं लुबैदों बिथांमोना बेबायदि माने बबेबा आफादखौ सोंखारिनायनिख्रुइ बे जायफोर माने दुखुथिया न'खर बे दुखुथिया न'खरा माबोरै अनसुंथाइखौ मोननो हागोन बिसोरनि सोलिलांनाय जिबना माबोरै जागोन बिनि थाखाय सरकारा मा राहा लागोन बिनि सरकारनि सायावसो बिथांमोना रागा जोंनांगौ सरकारखौसो बिथांमोना खावलायनांगौ बेखौ लुबैदों आरो लोगोसे जोङो दायखौ जाबसिनालासिनो जों जमायै खौसेथि जानानै आरो बेबायदि समाजाव जों माबोरै फोजोबस्रांनो हागोन बेखौसो माने साननांगौ होननानै आं सानो मानोना दिनै जोङो सानदोंमोन जि गोरोबथा जालांनाय गोरोबथानि गेजेरजों जोंनियाव माने अस्त्रनि जेंनाया जोबसिगोन हाथियार लानाय हान्जानि जेंनाया जोबसिगोन होननानै जों सानदोंमोन नाथाय मा जाहोनाव बेबायदि माने आरोबाव गोदान आफादा जोनोम जादों जों बुंनो हायाखै दा बेनिखायनो दैदेनगिरिफोरा सोरबा सासेखौ दाय होस्लायस्लाय सोरनिबा सायाव माने दाय फुंबाय थास्लायस्लाय जोङो बेबायदि माने हाथियार लानायनि समयसाखौ माबोरै फोजोबस्रांनानै जोंनि लाइमोन सेंग्राफोरखौ मोजां खामानियाव जों बेस्थ' खालामनो हागोन मोजां जौगानायनि लामायाव जोङो बिसोरखौ नांथाबहोनो हागोन बेखौसो जों साननांगोन आरो मानोना दिनै एकर्डनि गेजेरजों गोबां बिदि सुबिदाफोरा जोंनियाव फैदों गोबां बिदि फसंथानफोरा जादों दा बेनिखायनो उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा लाइमोनफोरा जाहाथे बेबायदि माने सिलाय बारुद लानानै सरकारजों जुजिनो माने ओंखारनायनि सोलाय बा आफाद दानायनि मुङावहा बेबायदि माने गावजों गाव बेबायदि माने जेंनायाव गोग्लैनायनि सोलाय माने मोजां खामानिफोरखौ लानानै मोजां सोलोंथाइफोरखौ लानानै हारि जौगानायनि खामानिखौसो मावलांनांगोन होननानै आं सानो आरो